खुलुमबाय आं उर्ला राजा दैमारी आंनि बे YouTube चेनेलावहाय नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायदों। रायजो राजानि सुबिदानि थाखाय रायजो राजानि मिथिनांगौनि थाखाय रिपिटेड रादाबफोरखौ साफ्रोमनोबो उर्ला फुथुला चेनेलावहाय जोङो लाबोनो थाखाय थाम थिम खालामनाय जाबाय। दिनै 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 16 खालार नाथाय दिनैहाय आङो नोंथांमोननो जा रादाबखौ लाबोगोन बे रादाबा जाहैबाय 2022 मायथाइनि जानुवारिनि 15 खालारनि रादाबखौसो नोंथांमोननो लाना फैनाय जागोन। रादाबखौ लाबोनायनि आवगायावनो साफ्रोमबो उर्ला फुथुला चेनेलखौ नायबाय थाग्रा उर्ला फुथुला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थानाय खाफालनि लिरनायखौ नायबाय थाग्रा नोंथांमोन साफ्रोमनोबो मोनसे बाथ्राखौ मोनथिहोनो हास्थायबावदों जे नोंथांमोना गोसोआव उसाव बादाव दाजा खाफालनि लिरनाय एपिसोडआ मा जाबावगोन जोबसिगोन नामा होननानै गोनो गोथो जानो जेबो गोनांथि गैया। नोंथांमोननि लागै खाफालनि लिरनाय एपिसोडआ सोलिबाय थागोन आरो गुबुन फारसे गुबुन आन्दोआवहाय बे रादाब रिपिटेड रादाबाबो फैबाय थागोन। नोंथाङा दिनैसो उर्ला फुथुला चेनेलाव गोदानब्ला नोंथांखौ बरायदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांनिसिम मोनसे गुरै खावलायनाय नोंथाङा अननानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जेन नोंथाङा बे रिपिटेड रादाबखौ सानफ्रोमबोनि थाखाय आपडेट मोनबाय थायो। फैदो दानाबा रिपिटेड रादाबनि फारसे आवगायलांजेनदोनि जोंनि गेजेरावहाय मुंदांखा चिरां जिल्लायाव जाबाय थाग्रा जि दैजिं फेस्टिभेल दंमोन बे दैजिं फेस्टिभेलखौ लानानैहाय गोबां रायजो राजाफोरनि गोसोआवहाय मोनसे सोंलु जाबाय जे बे सोंलुआ देग्लायहाय बेनो जे दैजिं फेस्टिभेला जागोन ना जालिया। डिआर फेरेंगा बिथांनि बुंथिनाय बायदिब्ला आगुनि जि सोरखार दङमोन बिथांमोना एसअपिडि फान्डनिफ्राय 10 कौटि रांखौ लाबोनानै बे दैजिं फेस्टिभेलखौ खुंदोंमोन नाथाय दानि जि सोरखार दङ बिथांमोना बे 10 कौटि रांखौ फुड फेस्टिभेलाव बाहायनो थाखाय थिरांथा खालामनाय जाबाय होननानै जोंनो मोनथिहोदों। दानिया फैदो गुबुन मोनसे रादाबावहाय दुलारचंद मुंडा झारखंडआव थाग्रा बिथाङा मोनसे समावहाय बाइक एक्सिडेन्ट जादोंमोन। बाइक एक्सिडेन्ट जानायनि गेजेरजों बिथाङा गोबाव सम उन्दुना थानो गोनां जादोंमोन बेरामाव गोग्लैनानै थादोंमोन। नाथाय थांनाय 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 4 अक्ट'आवहाय आशा कर्मिया थांनानै बेखौ सेथि द'ज कभिडशिल्ड भेक्सिनखौ थुनानै होनाय जाबाय। बेनि उनावनो मोनसे सोमोनांथाव खामानि जाबाय बेनो जाहैबाय बिथाङा कभिडशिल्ड सेथि द'जखौ लानायनि उनावनो सिखांनो हाबाय। बिथांनि बेरामा गैया जाबाय जि बिसनायाव थाबाय थानो गोनां जानायमोन बेरायनो हायि रायज्लायनो हायि फार्स्ट द'जखौ लानायनि उनावनो बिथाङा रायज्लायनो हाबाय आरो बेरायनो हाबाय। दानियाबा फैदो गुबुन मोनसे रादाबाव जोंनि हादराव कर'ना भाइरासनि बांनाया फिन जाबोगासिनो दङ। बेबादिनो आसामनि सिङाव थानाय नगाव जिल्ला बेनि एसपि आदान मिश्रा बिथांनियावबो पजिटिभ कभिड-19खौ मोननाय जाबाय। बेजों लोगोसेयैनो आरो 2 कनस्टेबलनियावबो मोननाय जादों। मिथिना मोननाय बायदिब्ला बिथांमोनखौ दायो होम आइसोलेसनाव दोननाय जाबाय। दानियाबा फैदोनि आरो गुबुन मोनसे रादाबाव गसाइगाव भाहुरागुरि सातबिलिनि थागिबि जपेन कुमार ब्रह्मनि न'आवहाय मोनसे अलखद खैफोद बिथांनि न'आवहाय अर नांबाय आरो गासैबो सेवहांगार जालांजोब्बाय। बिथांनि बुंथिनाय बायदिब्ला इलेक्ट्रिक शकनि गेजेरजों सिलिन्डार गेसआव अरा नांदों आरो बे सिलिन्डार गेसआ बेरफ्रुनाय गेजेरजों गासै न'खौ सेवहांगार खालामदों आरो खहा हिसाबै गोबां जादों। बिथांनि बिसिनि डकुमेन्टसफोर दङमोन आरो लोगोसेयैनो 50,000 रांबो दंमोन होननानै मोनथिहोदों। दानियाबा फैबावदो आरो गुबुन मोनसे रादाबाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारिनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जाबाय। बेजों लोगोसेयैनो बिथांनि बुंथिनाय बायदिब्ला बिथाङा गावजों लोगोसे थाग्रा साफ्रोमखौबो चेक खालामनो थाखाय बिथोन होदों आरो लोगोसेयैनो चेक खालामदों। दानियाबा फैबावदो आरो गुबुन रादाबाव खोनानो मोननाय बायदिब्ला दिल्लीनि फ्लावार मार्केटआवहाय माखासे सिनाय मोनै मानसिफ्रा बेगनि सिङाव बम दोनलांदोंमोन। बाजाराव थानाय माखासे मानसिफ्रा बिगोमा गैयि बेगखौ नुनायलाय पुलिसनो बेखौ खबर होनायसै आरो बे समावनो पुलिसआ बे जायगासिम फैनानै इनभेस्टिगेसन खालामनायसै। थारैनो बियो बमबार होननानै बिथांमोना डिक्लेयार खालामनायसै आरो बेजों लोगोसे बिथांमोना इनभेस्टिगेसन खालामगासिनो दं जे बे बमखौ सोर होदोंमोन। नाथाय बिथांमोनाबो दासिमबो बेनि रोखाथिखौ बुंनो हायाखै सोर होलांखो। दानियाबा फैफिनबावदो गुबुन मोनसे रादाबाव बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननि लागै मोनसे मोजां रादाब। गोबां सुबुंफ्रा बर' सावथुनखौ इउटिउबावहाय नायो। दानियाबा इउटिउबाव नायनो गोनांथि गैलिया नोंथांनि लागै बर' सावथुन नायनो थाखाय मोनसे गोदान एप दिहुननानै होनाय जाबाय आरो बे एपनि मुङा जाहैबाय निउब' एप। बे निउब' एपआवहाय नोंथाङा गोदान बर' फिल्मफोरखौ नुनो मोनगोन। नोंथाङा बेखौ प्ले स्ट'राव प्ले स्ट'राव थांनानै सार्चआव निउब' लिरना हो NUWB' निउब' अब्लानो नोंथाङा मोननो हागोन। नोंथाङा बे एपनि गेजेरजों गोदान बर' सावथुनफोरखौ नुनो मोनगोन जेरावहाय नोंथाङा इउटिउबाव नुवाखै बेखौ नोंथाङा बे निउब' एपआव नुनो मोनगोन। बे जाहैबाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय सावथुन नायग्राफोरनि थाखाय मोजां रादाब। दानियाबा फैदो गुबुन मोनसे रादाबाव दिनै आरोबाव थामथि लेहेर फैगासिनो दं। बे थामथि लेहेराव जि भाइरास दङ बे भाइरासखौ जोङो अमिक्रन होननानैहाय बुङो। दा बे अमिक्रननिफ्राय नोंथाङा जों बयबो रैखाथि मोननो नांगोन आरो बेनिफ्राय रैखाथि मोननोब्ला जों बयबो साबधान थानांगोन, मास्क गाननांगोन, सेनिटाइजार लानांगोन
साबधानै थानो नांगोन। गोनांथि गैयाब्ला हाथाय बाजाराव दाथां, गोनांथि गैयाब्ला दखान गलाफ्राव दाथांसै, न'आव थादो, सेफ थादो। दिनैनि जाना थांनाय रादाब फोरमायनायखौ बेसेयावनो दोनथ'बाय।